आयु मा एसे गरमथारहाय फ्रिजनि दैखौनो लोंना होनसै आं आयु गाइखेर माखाखौ खामथाब होजोब्बाय सोर गियान गैया फुदुंना गालांनाय आयु आयै ओइ ओजों फैलाय खामथाबजोब्बाय माथो आयु हे गसाय गाइखेर माखाखौ खामथाब होजोब्बाय माथो आयै नोंलाय माथो आंखौसो गियान गैया होननानै बुङोलै ओमफ्राय गावगायासो माथो गाइखेर माखाखौ खामथाब होजोब्बाय आं फुदुङाखैमोनहाय बे बिहामजोआसो फुदुंना गालांदोंमोन अबाव बिहामजोआ बिहामजो बे मोस्रोम बाजैयासो खोब गियान गोनां रोखोम सानना लायो माथो गावखौनो दालाय माथो गाइखेर माखाखौ खामथाब होजोब्बाय मायो आयै बिहामजो नोंनि गोसोआ अबाव दङ हा गाइखेर माखाखौ साला फुदुंनानै खामथाब होजोब्बाय नोङो बावदों आं आयै माने आं आब'जों फन्द्राजोराय थानानै बावनानै दङमोन बिब'जों रायज्लायनो मोननानै माने गाइखेर फुदुंनायखौबो नोङो बावलांनांगौ नामा एसे ध्यान लाखिनांगौ बिहामजो मोनथिबाय दालाय माजों साहा लोंनांगौ जाखो गाइखेरखौनो खामथाब होजोब्बाय नोङो बांद्राय गियानि मानसिफ्रा बेफोरबायदिनो जायो आरोलै आयै साला गाइखेरा फुवाथाम मानिमोन खामथाब होजोब्बाय आयै हागौबा आंखौ निमाहा हो आंनिया मालाबाबो बेफोरबायदि गोरोन्थि जालासो जागोन खेबसे खामथाब होदोबा नोङो खामथाब होबाय थागोन आरो नों मानि एसेबां खुसि बिबो फन हरबानो एसेबां खुसि जानांबायना गाइखेर फुदुंनाय ओंखाम संनायखौबो बावलायनाय गोरोन्थि जाबाय दे आयै मालाबाबो बेफोरबायदि खालामला आंबो दिनै मा जानायमोनबा मानो एसेबां बावगारनांगौ मालाबाबो बेफोरबायदि जाफेराखैमोन बिहामजो खामानिफोरखौ एसे गोसो होना माव मोनथिबाय जागोन दे आयै आं मालाबाबो बेफोरबायदि जानो होला दालाय माखौथ' नायबाय थाखो थांदो थंगाया सुहैदो माबार गाइखेर माखाखौ खामथाब होजोब्बाय साला आंनासो थंगाया दा हुबाबो खानाय नंला जागोन दे आयै आं होगोन ना खारगोन दे मानो खारा सोमना दोनगोन ना आङो थां दानो सुहैदो थां सोमना दोनै दानो आरो सोमना दोननानै बेखौबो सुनो बावना थानाङा आरो बावा दे आयै थां साला लैखोन सारि बिहामजो लोखिसो सानदोंमोन आं बिहामजोखौ नाथाय लैखोन सारिसो लैखोन सारिथ' आरो एसेबां फुवाथाम माने गाइखेर ओरैनो खामथाब होजोब्बाय फैसा माखाया ओरैनो थांजोब्बाय ना आयु बे थै नंमारगौबो दे फुवाथाम माने गाइखेर खलासेबो लोङाखैमोन ओरैनो थांगार होजोब्बाय लैखोन सारि बिहामजोआ साला खामानिफोरखौनो गोसो होना मावा माबायदि बिहामजोमार आयु जों हाबा जाबा बेफोरबायदि जायालै आयै जोंफोर दासो बादुलि नाथाय जोंफोर हाबा जाखांनायनि उनाव बेफोरबायदि जायाथ' एसेबां लैखोन सारि फार्स्टनिफ्राय खामानि मावगोन ओंखाम संनाय थोरसि सुनाय लथा सुनाय साफा सुफा खालामनाय न' लिरनाय बेफोरबायदिसो जानांगौ जोंहालाय बिहामजो आरो बेथो खामानियावनो गोसो होआ लस खालामना होबाय साला फुवाथाम माने गाइखेर नोंहालाय माथो खालामदों हाजिरा मावनो थांबावाखैथ' नोङो थाङाखै दे थांनाङा दे अबावबा नोंनिया खर' सानाया बांद्राय जाबावगोन खर' सानायालाय आंना ओरै साया दाखालिसो मानो सानायमोनबा हायो आंबो थेवब्लाबो थांनाङा दे हाजिरा मावनो थांनांला आं हरगोन ना आं नोंसोरनि खरसाखौ हरबाय थाथ'गोन माने नोंथ' आंजोंनो फैखागोन आबैनो देनांबो हरबाय थागोन आरो दे जागोन दे नों बुंनायनिफ्रायनो आङो हाजिरा मावनो थाङाखै सानसेबो थांनाङा दे थाङा ओमफ्राय आबैयालाय माथो खालामदों आबैया ओंखाम संदों आबैया ओंखाम संदों नों सङाखै नामा आं संनो नागिरदोंमोन आबैया आंखौ संनो होआखै आबैया मा ओंख्रि संदों मिथिगौ अनलाजों दाउ बा मालाय आबैया गोथावथार संनो रोंगौ अनलाजों दाउ खाथि मोनबा आबैनि संनायखौ जानो थांनो हागौमोनलै हागौमोनथ' र' ओमफ्राय नोंसानि बिनानावा आंजों रायज्लायगोन होननाया रायज्लायनो हो आं रायज्लायनो र' होमबालाय आं लिंहरनि लिंहरनाय रायज्लायगोनथ' र' आगै अम्बिके नै बाजैया रायज्लायनो मैनाथि बाजै हेलौ बाजै मा खौरां दङ आगै ओंखाम जाबायबा ओंखाम जाथ'वाखै र' आगै संगासिनो आबैया आबैया ओंखाम संनोबो हालायगौ न मालाय अनलाजों दाउ संगासिनो मालाय गोथाव जासिगोन ना आबैनिया गोथाव जायो आबैनिया मालाबा जाहैनांगोन र' आबैनि संनायखौ फैबानो जाबाय नोंसोरो बिदा बिनानाव आबै मैगङा मोनबायलै ओंखाम खुनोसै दे र' आबै अनजालु बिनानावजों रायज्लायदों दे होमबालाय दसे उनाव खुनोसै आं दे नङाबा नोङो उखैदोंबा जाहैग्रो थां आं दसे उनाव जाहैगोन
दे दा दसे थाना जमा जानोसै दे सानैबो जाथ'ला आंबो जाहैदो आंखौ नेबाय थानोसै आरो नोङो उखैगोन आबै ए गोबाव जागोन होनबा नोंनिया दे होमबालाय आं जाहैग्रोनोसै दे थां हेलौ बुं ओरैनो खौरांफोरा मोजाङै दंबा बाजै औ दङ दे नोंहालाय आंहाबो दङ दे आदाजों रायज्लायदो दे होनाय हेलौ रायज्लायखांबाय नामा औ रायज्लायखांबाय मा रायज्लायसोखो बिदिनोसै आबैनि संनायखौ जानो फैगोन ना मालाय मालाबा औ जानो थांमारगोनथ' जोंफोरो औ जागोन दे जेबो गैया थालिरखौनो एवना दोनसै आं आफायाबो हाथानिफ्राय मैगं लाबोगोन होननाया माथो दाबो सफैला आं आरो लाबोगोन साननानै नेबायसो दङमोन टाइमाबो 3थायानो जासिगोन माथो नैबे थालिरखौनो एवना दोनसै आं सयाबिन थानायबालाय एसे मोजां जागौमोन जेबो गैया आलुबो गैया दरसेबो आङो थालिर जानो मोजां मोनथारा थेवब्लाबो आरो माथो खालामबावनो संनोबो जेबो गैया एवनोबो जेबो गैया दाय नाखिथायनि हिन्जाव नागिरबाबो हिन्जावखौनो मोनला माथो हिन्जाव नांगौमोनलाय आंनो बै रामोनदायाबो आंनो हिन्जाव नागिरना होगोन होननाया माथो दाबो हिन्जावखौनो नागिरना हायाखै असयफुआ साला ओरैनो डाइलगल' मारिबाय थायो साला हिन्जाव सासे नागिरना होनो हायाखै आंनो दाहालागै वाइट फेबायलै आं फेनाय बायदि मोनबाय आइ जमुना मा ओंख्रि संना दोनदोंहाय दे ओंखाम जानोसै आं मानसिया एसे फेदोंलै दिनैहाय आइ जमुना ओंखाम मोनबायना दे खुरदो दे मा ओंख्रिहा आइ आफा आं जेबो ओंख्रियानो संथ'वाखै जेबोआनो गैया माथो मा ओंख्रि सङाखै नोङो कक्टा साला दहायनिफ्राय मा खालामबाय थानायमोन हा फाफि गथ' बिफायादि ओंखाम उखैना फैगोन बेखौबो मोनथिया नोङो हा गियान गैया आफा न'आव संनो लागा जेबो मैगंआनो गैया नोंलाय माथो हाथाइनिफ्राय मैगं लाबोयोनो नों मैगं लाबोगोन होननानै आङो नेबायसो दङमोन मा होनदों नोङो जोंहानि न'आव मैगं आंखाल नांदों दानो बारियाव थांबानो थास' आइथें मोनगोन थास' बिथराइ मोनगोन मानजिया मोनगोन हेलांसि मोनगोन बोरमादारि मोनगोन जारि मोनगोन जोंहानि बारियाव मैगं आंखाल नांदों नों बुंनो फैदों साला कुर्ता आफा गैया थास' आइथिंआबो गैला थास' बिथराइबो गैला हेलांसिबो गैला जोबजोब्बाय सानफ्रोमबो बेफोरखौनो खानानै आं संना जाहोबाय थायो अबाव थागोन मा होनदों नों कुर्ता साला बादुलि हा गियान गैयि गथ' हाय आंनि खाफाल मा जाबावगोनलै हिन्जावाबो थैना होबायना रहर आरो मा नोङो आंनि मैगं थाइगं लाबोनायखौनो नेबाय थायो हा साला नोङो आथिं गैयाना आखाइ गैया हा नोङो हाजिरा खामला मावनो थांनो हाया नामा हा बिफाखौनो नेबाय थायो उन्दैनिफ्रायनो गिदिर गोलाव खालामबाय फरायहोबाय नोंसोरखौ साला दाबो बिफायानो जाहोबाय थानांगौ हा बिफाखौनो नेबाय थायो नोंसोरसो जाहोनांगौ बिफाखौ खाफालानो गाज्रिलै आंनिया हिन्जावाबो थैना होबाय नागिरनाबो होला रावबो नुदोंना आयै नों गैयिखाय जोंहानि न'खरा बेसेबा आलाय सिलाय जाना दङ नों मानो जोंफोरखौ नागारना थांनांगौ आरो नों गैयिनिफ्राय आंखौ आफाया मोजांखौनो मोनला सैया जालांबाय आंखौ खालि हिन्जावल' नागिरबाय थायो आंना बिखुनजो आंखौ मानो एसेबां रायो एसे मोजाङैबोथ' बुंनो हायोमोन ना आंथ' गाइखेरखौ खामथाबनो होननानै खामथाबाखैना मोजाङै बुंनो हायोथ' आरो नोंहाबोलाय माखौथ' एसेबां सानबाय थानायमोन फुवाथामानि गाइखेर खामथाब होनलायनाय औलै आं सानसेबो बावफेरामोनलै आब' एबारसो माबालै लाइमोन आब'नि बाथ्राखौ सानैनो माने आं बावलांदो गाइखेरखौ दे एबारनिफ्राय बेफोरबायदि खालामनांला नङाबा नोङो दोखो रायजाबावगोन मिथिगौ ना नङा नोंना बिखुनजोआनो मानो एसेबां रांखिनि मानो एसेबां रायो एसेयावनो एसे मोजाङैबोथ' बुंनो हायोना औलै आब' मालाबा आङो थानोनो गोसो जाया मिथिगौ ना मानो हाबा जाफ्लांना लाखो बेफोरबायदि सानना लायो
दे नोंहा हाबा जाबायानो आरो दा बेफोरखौ साननानै जेबो लाब गैला एबारनिफ्राय बावगारनांला नोङो मिथिगौ ना बावगारखायाबोलै एबारसो मानो बावनाय ओमफ्राय लाइमोनाबोलाय माथो खालामदों दा दङ आंनि खाथियावनो जिरायना दङ दे होमबालाय आब' दोनथ'नोसै आं थोरसि सुनो दङ र' दानो थोरसिखौबो थाब सुवाबा दोखो रायजालायगोन आं औ दे थां सुहै थां बे मोस्रोमनि बिखुनजोखौबो आं सम सम जोबोद रागा जोंनो ओंखारोलै मानो मोस्रोमखौ रायबाय थायो देनाय सानफ्रोमबो फिसा फिसा बाथ्राफोरखौनो गिदिर खालामो सोरबा सोरबि मालाय बिखुनजोफोरा एसेबां मोजां थायो सोरबा सोरबि आरो एसेबां गाज्रि थामारो प्रेगनेन्ट टाइमावबो बेफोरबायदि रायो आरो सोरबा औलै आब' मानो एसेबो बुजियाबा नेर्सोननि बिनानावबो आरो बिबो रायोनो नेर्सोनालाय मानोथ' बादा होआ एसेबो बादा होबाबो दाय जायोनोलै हिनजावनि साइड जाग्रा मायबा जाग्रा होननानै मानसिफोरानो मा बायसि दोखो रागा जोंनोसो ओंखारोलै आं बेफोरबायदि मानसिफोरखौ औलै आंबो आब' नोंनिया सोरनिबा फन फैलायबाय राहुलनिथ' नङा मोनथियाथ' बिबोलाय आरो मोनथिखानानैबो मानोथ' फन हरबावलायदो मोनथियाथ' देलाय खेबसे रिसिभ खालामनाय खोनासंनि ओहोलै आं रिसिभ खालामला बिबारि रिसिभ खालाम आब' जेबो नङा दे ओहो आं खालामथ'आ लागिबा आङो सप्तासेसोनि उनाव खालामबाथाय रिसिभ खालामसिगोन दा खालामथ'ला आं गोसो गैया